खुलुमबाय लोगोफोर आंनि मुङा माइसारिनि बसुमतारी वेलकम बैक टू माय चैनल लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन मोनसे फूड चैलेंज भिडिअ ओमफ्राय बे जाबाय आंनि बिनानाव हाय बेनि नामा जाबाय आसारानि बसुमतारी सो जों सानैजों दिनै मोनसे चैलेंज लादों माने बिनानाव वर्सेस बिब' तारमाने मानगोन सानैनि तारमाने गेजेराव मोनसे फूड चैलेंज जागोन सो नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ नायबाय थादो आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन सो बिदिबा चैलेंजखौ स्टार्ट खालामसै वीडियो को स्टार्ट करने सिगां जों रूल्स को खोन्थाना लानोसै तारमाने मोनथाम चैलेंज जागोन बे जाबाय फर्स्ट चैलेंजआ जागोन पुचका चैलेंज माने जों सानैनि गेजेराव मोननै प्लेट लादों बेयाव 15टा दङ पुचका बेयावबो 15टा दङ ओमफ्राय मोनसे माने फारसेथिंसे जों only one hand यूज खालामगोन तारमाने बेखौ मोनसेखौ लेफ्ट हैंड को यूज खालामनो मोना ओमफ्राय 1 मिनिटाव सोर खयटा माने पुचका जानो हायो ओमफ्राय सेकेन्डखौ बिदिनो बुंबाय थासिगोन ओमफ्राय जों स्टार्ट खालामसै सरि लोगोसे तारमाने चैलेंजखौ जाय देरहागोन दिनै तारमाने मोनसे फिसा गिफ्ट दङ जाय माने देरहागोन गिफ्ट मोनगोन ओमफ्राय जाय जेनगोन बेहा मोनसे पानिशमेन्ट दङ ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो उनसिम मिथिगोन जेब्ला जोबगोन मिथिगोन पानिशमेन्टआ मा आरो गिफ्टआ मा सो बिदिबा बारा लेट खालामला कम्पिटिशनखौ स्टार्ट खालामसै नाइनसै पुचका जानायाव सोर हायो फर्स्ट राउन्डआ जाबाय पुचका राउन्ड ओमफ्राय पुचका चैलेंजनि रुल्सआ जाबाय बेखौ आं टाइमारखौ लाबाय बेयाव दोननोसै ओमफ्राय जोंथ' only one hand यूज खालामगोन तारमाने फारसेथिंल' राइट हेन्डखौल' यूज खालामगोन ओमफ्राय फारसे हेन्डखौ जों ओरै उनथिं दोननांगोन लोगोसे आलु दं दै दङ फारसे आखाइजों फार्स्टआव बेखौ माबानानै आलुखौबो सोनानै बेयाव डिपबो खालामनांगोन डिप खालामाबा खिन्थु बे केन्सेल जागोन ओमफ्राय 1 मिनिटाव सोर खयटा जानो हायो बेनो सो लेट्स स्टार्ट रेडी स्टेडी गो Oh my god तो लोगोफोर पुचकायाथ' बिराद बानलु गोसामोन बे बिराद बानलु गोसा जानो हायो थ' काउन्ट खालामसै आंना खयथा थाखो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 तारमाने मोनब्रैता जाबाय हा ओमफ्राय 1 2 3 4 5 6 7 8 9 ये तो फर्स्ट राउन्डआ obviously बिनानावा जाबाय so आं जेनबाय ओके नाउ सेकेन्ड चैलेंज लोगोफोर सेकेन्ड चैलेंज बे जाबाय मोमो चैलेंज ओमफ्राय मोमो चैलेंजआव मोनसे ट्विस्ट दङ तारमाने जों मोनसेबो आखाइ यूज खालामनो हाया आखाइखौ जों बिदि उनथिं दोननांगोन ओमफ्राय खुगाजोंनो जानांगोन ओमफ्राय बेयाव मोननै सस दङ मोनसे रेड सस व्हाइट सस जिखुनु मोनसे ससाव बेखौ खेबसे डिप खालामनानैसो जानांगोन जुदि ससाव डिप खालामा बे केन्सेल जागोन ओमफ्राय बेखौबो 1 मिनिटाव फोजोबनांगोन ओके सो रेडी रुल्स याद है ना स्टार्ट खालामनो सिगां दै बथलखौ लाखाबाय जुदि सोरबा दै गाङो ओमफ्राय आखाइ यूज खालामनानै दै लोंनो हागोन बानलु दङ आं खिन्थु बानलु जाया आं व्हाइट ससल' जागोन फार्स्टआवनो बुंखाबाय अके नों बानलु जानो हायो आं हाया स' इट्स बेटार आं व्हाइट माने जिखुनु मोनसे ससाव डिप खालामनानै जाबानो जाबाय स' रेडी 1 2 3 स्टार्ट
Stop. Oh God. लोगोफोर गन्थं सन्थं अबस्था गैला बेहाबो अबस्था गैला बे सुना लाबाय हा स' नायदो नोंसाबो मिथियो आंना मोनसेबो जोबासै बेना 1 2 मोननैल' थाबाय बापरे नों बिराद जानो हायो स' सेकेन्ड चेलेन्जबो गैला पानिशमेन्टखौ आंनो मोनसिगोन आरो लास्ट चेलेन्जथ' दङ बाट आइ होप नोंथांमोना एन्जय खालामगासिनो दं एनिवे गन्थंआ बिराद आलौबाय बानलु गोसा स' चलो सेकेन्ड चेलेन्जआ बेयावनो फोजोबनोसै अभियासलि आं जेनबाय विनार एकदम जोंना विनारा बेनो स' दा थार्ड चेलेन्जआव थांनोसै थार्ड चेलेन्जआ जागोन माने मेगि चेलेन्ज स' बेफोरखौ साइड खालामसै स' लोगोफोर एबार थार्ड चेलेन्ज बे जाबाय मेगि चेलेन्ज स' मेगिखौ नायदो एकदम इकुवेलि डिभाइड खालामखादो जोङो ओमफ्राय बेखौबो थारमाने जानांगोन 1 मिनिटाव सोर फोजोबनो हायो ओमफ्राय बेयावबो जों आखाइ इउज खालामा बिदिनो जेरै मम' जादोंमोन बिदिनो जों जानांगोन थ' स्टार्ट खालामसै आखाइखौ उनथिं दोनगोन 1 मिनिटाव सोर जेसे जानो हायो जुदि फोजोबनो हाबाथ' मोजां जाय फार्स्ट फोजोबनो हायो आरो जुदि फोजोबनो हाया क्वान्टिटिखौ नायगोन सोरना एसे बांना थायो मिथिला आंथ' अलरेडि जेनखाबाय बाट स्टिल एबारनिखौ ट्राइ खालामसै हागोन ना हाया ओके आर यु रेडि Yes. ओके लेट्स स्टार्ट रेडि स्टेडि गो धीरे-धीरे खाना मुझे एक में तो जिससे नहीं Alright, stop. My God, ये तो आज पूरा जीतने के लिए आई है लोगोफोर बापरे माबायदि जायो मानसिफ्रा नों माबायदि जानो हादों इमान बे चेलेन्ज आं खामानि गैला थारमाने आं लास्ट चेलेन्जआवबो आइबो जेनदों बेयावबो बेजों जेनबाय स' बारा गोलाव चेलेन्ज खालामला स' लोगोफोर जेननायाथ' आं जेनखाबाय दा आं रिजनखौ बुंनि हा बे मानो इमान देरहादों कि पानिशमेन्ट दङ होनदोंमोन ना स' थारमाने जोंना पानिशमेन्टआ जाबाय जाय जेनो जेसेबां बासन जमा जादों सब जाय जेनो बे सुनांगोन ओमफ्राय बे बासन सुनो बिराद बायो स' थारमाने बे एकदम माने आंखौ जेनहोबाय आरोना बासन सुनो बानानै दा स' पानिशमेन्टखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय स' जाय जेनगोन बेयो दा जिमान बासन जमा जादों बेफोरखौ सुनांगोन स' आं सुनो रेडि जानोसै सुनांसिगोन थ' दिनैनि भिडिअ'आ बेनिसिम दं ओमफ्राय नोंथांमोना आं खोन्थानोसै दिनैनि गिफ्टआ मा माने विनारा मा प्राइज मोनगोन र' आं खोन्थानोसै प्राइजखौ स' लोगोफोर दा जाबाय गिफ्ट रिभिल टाइम स' गिफ्ट आर यु रेडि रेडी निकालो गिफ्ट निकालो वेट पता नहीं ये क्या निकालने वाली है वेरी नाइस गिफ्ट tada डालिम ये क्या है और दाउडे एकदम लोकल दाउडे लोगोफोर लोकल हाँ दाउडे ये क्या है कांग्रेचुलेशंस थैंक टू द यू विनर ये है तुम्हारा गिफ्ट एटलीस्ट बर्तन धोने से अच्छा है कि ये ले लूं कोरोना टाइम के लिए अच्छा है एनीवे Thank you. कांग्रेचुलेशन Thank you. सो लोगोफोर दा आंनि टाइम पानिशमेन्टनि
सुनांसिगोन उपाय गैला ओरैबाबो आंनो सुखानांगौमोन बेथ' कुनुदिन सुखाया बासनखौ थ' एनिवे आं जेनबायबो जिहेतु सुनांसिगोनबो थ' सुनसै थ' बेखौ देखायला नामा बासन सुनायखौ दिखाऊंगी नाङा दे नाङा बासन सुनायखौ नाङा स' नोंथांमोना मिथिखादो जे बासनखौ आं सुसिगोन थ' दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नङाब्ला बहुत गोलाव जागोन स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअ फैनानै मोजां मोनबाय जुदि मोजां मोनदोंब्ला काइन्डलि लाइक कमेन्ट आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों